बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस लानानै फैदों। बे समाव खौरां बिजोंनि दैदेनगिरिफोरजों गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालनि सावरायमेल। हादरसानि गासै मोन 27 चेनेलफोरनि दैदेनगिरिफोरखौ लानानै सावरायदों गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला। फैबाय थानाय समाव हादरनि रांखान्थिखौ माबोरै दैदेनगोन बेनि सायाव गुवारै सावरायगोन। बे सावरायनायाव बाहागो लादों सावस्रि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन बिफानाव थानाय गासै मन्थ्रिफोर आरो रैखाथि बिफाननि दैदेनगिरि खौसेयै बे सावरायलायनायाव बाहागो लादों। हादरनि गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैनाय सुबुंफोरखौ लाबोनायनि थाखाय स्पेशल ट्रेननि राहा खालामगोन आसाम सरकारा। फैगौ रबिबाराव बेनि सायाव गुवारै सावरायलायनानै थिरांथा लानाय जागोन। आसाम सरकारा खामानि मावनो थाहैनायनि अनगायैबो आसामनि सुबुंफोरा आथिखालाव देहा फाहामथायनि थाखाय गुबुनाव थाहैनाय आरो सोलोंथाइ लानो थाहैनाय गोबां सोलोंसाफोरखौ लाबोनायनि राहा खालामगोन। गुबुन हादरसानिफ्राय लाबोनायनि उनाव बिसोरखौ 14 साननि थाखाय हम क्वारेन्टाइनआव दोननायनि राहा खालामनाय जादों। क'क्राझार, चिरां, बर' हजाइ, तेजपुर, जरहाट बायदि हस्पिटालफोरखौ क्वारेन्टाइन सेन्टार हिसाबै लाखिनाय जादों। जेबो सिम्पटम्स गैयै सुबुंफोरखौ सिल मारिनानै गावबा गाव न'आवनो थांनानै हम क्वारेन्टाइन खालामनायनि राहा खालामनाय जागोन।